खुलुमखा जत त्रिपुरावासीनो आं शान्तिकेले आश्रमनि तरफ থেকে आं साख्लायो चिनी भगवान श्री रामनि जन्मभूमि राम मंदिर उद्बोधन होनाय आगामी 7 माघ 22 জানুয়ারি महाद्वादशी सोमवार दिन ओ मंदिर उद्बोधन खालामनाय एवं प्राण प्रतिष्ठा खालामनाय अमनतयै जत त्रिपुरावासी आं जत जोंनि हिंदू सनातन धर्म खायनाय एवं जत भक्तबृंद रंगनो आं कयजाओ ओ दिन दीपर जराओ जतन नग नग थकनि जाति मोसंगै दीपावली खालायनानै सारिगो बसाति मोसंनानै अमनि बागै जतन नकयो तांगै हिंखाय भगवान श्री रामनि मंदिर 500 बछर धरे आंदोलन खालायखा मंदिर न खालायनायनि बागै किन्तु ताकलाय 2024 से मंदिर न उद्बोधन खालायनायनि सुजुग मानो मंदिर खायनायनि बागै आंदोलन खायताने हजार हजार बरफ थैखा तब मंदिर रामनि जन्मभूमि प्रतिष्ठा खायनायनि बागै आगामी 22 জানুয়ারি 7 माघ सोमवार दिन महाद्वादशी तिथिव बिनि प्राण प्रतिष्ठा खालायजानाय जोंनादि आगि सराय तंफोर मा बाबु नाना सुसु संसंनो फोरोंगौ तामनि फोरों फेरं खंनायनि नखजिलिक सांखैसे राम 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 भगवान श्री रामनि बान अमनो कातिनिनानि बागै जों रामनि नाम न मानाव अमनि बागै जत वंश जत आनि त्रिपुरावासी जत आनि हिंदू सनातन धर्म खायनाय जत भक्त रंगना आं कयजाबो ओ दिन दीप जरावायसा सारिगो वायसा नग नग थक जाति फनांगै जय राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम ओ नाम न जप खायनानि अमन भगवान श्री रामनि महापंच मंदिर महा विजय मंत्र नाम नुत खालायनायनि बागै जाति फोनांनायनि बागै त्रिपुरा हानि जत हानि वंश भक्तबृंद जत हिंदू सनातन धर्म खायनाय बर नाम जतन कयजाबो आ हामबाय जतन खुलुमखा ओम शांति।